धेमाजि जिल्ला एक्स एनडिपि इउनाइटेड फरामनि आफादगिरि जानानै आङो गासै खौरां बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आङो धेमाजि जिल्ला एक्स एनडिपि इउनाइटेड फरामनि जानानै आङो साबायखर बावहरग्रोनाय जाबाय मोनाबिलि समाव। दिनैहाय बे आलारि बाथि जिथुनाखि फोजोंनाय हाबाफारि केन्डेल लाइटिं बेखौ जोङो मोनाबिलि 5:30 जोङो जागायनानै गाबोननि जिथुनाखि रन्जन दैमारि सारनि जिथुनाखि गाबोन 15 मार्च बे 15 मार्चआवहाय गाबोन बिथांनि हियारिं जागोन। बेखौ लोब्बा लानानै जोङो दिनै धेमाजि जिल्ला एक्स एनडिपि इउनाइटेड फराम आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो धेमाजि जिल्ला एक्स बिएलटिनि दैदेनगिरि आरो इउबिपिअनि दैदेनगिरि आरो आइजो अनसाय आफादनि दैदेनगिरि गासैबो माहारियारि आफादफोरखौ जोङो ज' लानानै दिनैनि केन्डेल लाइटिंखौ जों खालामनाय जादों। मानो होनोब्ला दिनै रन्जन दैमारिया 2020आवहाय एकर्ड जाना फैदोंमोन। बिथांखौ जोङो आफादगिरि बा फाउन्डार होननानै दिनै जों मिथियो। जायनि जाहोनावहाय दिनैहाय बिथांनि केसाहाय बा बिथांनि केसखौहाय गाबोन जिथुनाखि 15 मार्च बे 15 मार्चआवहाय जाहाथे हाइकर्टनि बा सुप्रिम कर्टनि जि राय जागासिनो बा बिनि बिजिरनाय जागासिनो गाबोन 15 मार्चआव बिथाङा कर्टआव हाजिर जागोन। जाहाथे मोजां बोर लानानै बा जोङो माखासे केसफोरनि सल्टआ गाबोन मोगथां महराव फैगोन होननानै जोङो दिनै आफा बोराइ बाथौ बा जों अबंलावरियाव जोङो आर'ज गाबदों आरो जोङो बेखौ लोब्बा लानानैनो गाबोननि 15 मार्चनि जिथुनाखि हियारिं जानो गोनां रन्जन दैमारि सारनि बे हाबाफारिखौ लानानैनो जोङो दिनैनि केन्डेल लाइटिंखौ खालामनाय जादों। आरो दिनैहाय जोङो धेमाजि जिल्ला एक्स एनडिपि इउनाइटेड फरामनि जानानै जोङो मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरनि आरो मोनफ्रोमबो जोङो जेसेबांखि जोंनि एक्स एनडिपि इउनाइटेड फरामनि सोद्रोमा बिथांफोर दङ बिथांमोननिसिम आं साबायखर बावहरदों। जाहाथे गाबोननि दिनावहाय बयबो बिथांनि जाजमेन्टखौ नेना थायो आरो मोजां जाजमेन्ट रिजाल्ट पजिटिभ फैगोन होननानै आङो मिजिंथिदों। बे जाजमेन्टनि गेजेरजोंहाय बा बे नैबे गनाय गयैखौ लानानै माखासे बहुदानो सोंलु खालामो। दिनैसिम जेसेबांखि माहारियारि आफादफोर दङ आरो जेसेबांखि एक्स एनडिपि सोद्रोमा लिडारनिफ्राय केडारसिम दिनैसिमबो जेलाव थानायखौ रावबो रंजानाय मोनाखै। दिनै किकनिक मोनसे गैयि बायदि जाना दं बर' हारियाव। मानो होनब्ला रन्जन दैमारिया एक्स एनडिपिनि फाउन्डारमोन। दिनै 2020आव नोंथाङा बुंनाय बायदिनो एकर्डनि गेजेरजोंहाय बिथाङा बा केसआ मानो दिनैसिमबो सोलिगासिनो दं बा बिथाङा मानो गवाखै। बियो मोनसे मानिबा षड़यन्त्र दं होननानै आं साना। मानोना बियो मोनसे रिभलिउसनारि जिथुनाखि आर्म्सजों फैफानाय मोनसे जानोबो हागौ। बेफोरनि थाखायबो आरो माखासे जाहोननि थाखायबो जानो हागौ। बेफोरखौ जोङो दिनैहाय जिल्ला हिसाबै जोङो सेन्ट्रेला जिथुनाखि एक्स एनडिपि इउनाइटेड फरामा जोङो सावरायमेल जायो होनबाना जोङो माखासे खोथाफोरखौ बेहाय उथाफन खालामनाय जायो। आरो सेन्ट्रेला एक्स एनडिपि इउनाइटेड फरामनि सेन्ट्रेलनि जिथुनाखि दैदेनगिरिफोरा बे केसखौ लानानै बिटिआर गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट आरो भारत सरकारखौबो नारसिनगासिनो दङ। निस्सय बे नारसिननायनि गेजेरजोंनो हियारिंआ एसे आवगायबाय थानाय बायदिखौ आं नुहुरो आरो बेखिनिखौ आङो बुंनो हायो।